Sikhe bhan budakha. Watrale Tipra Rajo जों जे नगै दङ ताबुनि गराव जे बुबाग्रानि तिनि जे सिनेमा बसंत प्लेस न जेटा तिनि बुबाग्रा वीरेंद्र किशोर 1917 प्लांग प्लांग माने अबनो राज्य सरकार तिनि रॉयल फैमिली एथाबा तिप्रासानि केबनो कन्साल खायावै तिनि तिप्रासानि जे हुकुमो मुकुमो आइडेंटिटी तिप्रासानि जे सेंटिमेंट अबनो तिनि बरक जे डिसिजन नामानि और डिसिजन न बरक आपना फिरो गई नाना बगै जों हाइन हाइ जों तिनि आजगै तंलिया जों आरो पास्ता बिजि तिनि महारानी रिजनल लंगै आरो जों रामबारी नमनजय सिरांफारा उत्तर महारानी दक्षिण महारानी जों पास्ता बिजि बय जों हाइन हाइ जों खादुमा हिन बतक रेलि खालायजा उत्तर महारानपुर बाजारनि सिमि जमनि जरा जों बेलाय खाय खा दुखु नांलायजाक जदि न ओ जे सरकार डिसिजन नामानि अबन जदि आबो बर फिरो गई नाय आंखाय ओ चबा मुसुबे थागलाक तेब कतरंनाय दांका आंखाय जों थैनाय थैरिनाय जानखान जानिनाय थागलाक चाबैरिनाय तबे तिनि तिप्रासारंनि तिनि इन्डिजिनियास जे तिनि आइडेंटिटी तिनि सिनेमा हुकुम हुकुमो तिनि राजारक लांथां माने आबनो जों सुकुमा रिया तांगाय जे राज्य सरकार ताज होटेल आबनो याफारिनानै जाव ठीक আছে नरक ताज होटेल तांगायनि मानो फियाबा तिनि तामनि बागै ओ पसबन्त जे राजानि कायजा हुकुमो तिनि आइडेंटिटी आबनो सुकुमरै तांगै आदा तांनानै तिनि बुबाग्राव साका ताज होटेल तांनि काहामकक देशनि उन्नतिनि बागै तिनि फाइनान्शियल सोर्सनि बागै राज्यनि उन्नतिनि बागै ताज होटेल हाय जों नांगौ बिलाखाय नांगौ हायपानो
ওই যে চিনি আগিনি যে হুকুমু মুকুমু যে চিনি মনুমেন্ট আবনো নষ্ট খালাই যদি ন ও তা ছুটে ফাইকে হাঙ্কাই जों चबा कतर अंखरनाय ताई चिनि जे बुसखांनि चबा जेबो राखनाय आबन बागै जों राज्य सरकार जों उइद्र खालायनाय बागै जों मेसेज होदों तिनिनि अफ रेलनि बिथिंथै